जोङो आसाम सरकारखौ बुंदों जे सम मथे बिजाबफोरखौ हरनांगौ, फोरोंगिरिफोरखौ हरनांगौ आरो जोंनि फरायसालिफ्रा जेनोखि माखासे इनफ्रास्ट्राकचारनि खोथा फैयो, इसिं दाथाय, बेफोरखौ सरकारा मावनानै होनांगौ। अब्ला रायजो राजाफ्राबो निस्सय मोनसे फोथायनाय फैगोन जे फोरोंगिरि जेराव दं, फुल फ्लेजेड फोरोंगिरि थायोब्ला बेवहाय फरायसाफोरखौबो हरगोन। जों बेखायनो खावलायगोन जे सरकारा बे बिथिङाव सिगांग्रो दायथ'खौ लानांगोन। आरो लोगोसे रायजो राजाफ्राबो जों जायखौ बुंदों जे साख्रिनि खोथा बुंदों, माने बर' बिजोङाव साख्रिखौ नागिरो। दा साख्रिखौ नांगौबाथ' जोंहा बर' बिजोंनि फरायसालियाबो थानांगोन। जुदि बर' बिजोंनि फरायसालि थायाबा साख्रिखौ बबेहाय मोनगोन जों? बे मोनसे गिदिर जेंना। दिनैबो बर'फोरनि गेजेराव जों जुदि नायोब्ला बांसिन साख्रियानो फोरोंगिरियावसो दंखायो। आं सानो बेखौ जुदि बुथारना लायोबा बर' हारिया गावनि आथिङावनो माने रुवा दानना लानाय बायदि जागोन होननानै आं दिनै बुंनो लुबैदों। गोबां फरायसालिफोरावहाय जि बिजाब मोनाखै होननानै जोंसिम खौरां सफैदों आरो नांगौ बायदि गोबां फरायसालिफोरावनो फोरोंगिरि गैया। आथिखालाव सरकारजों माबायदि सावरायदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय? बिजाबनि बेलायाव आं दिनै नोंथांमोननो बेखौ बुंगोन, आं दाख्लै ससियेल मिडियायावबो हगारदोंमोन जे आसाम सरकारनि जोंहा जायनोखि बिजाबनि गाहाय मानसि एस एन चौधुरि सार, बिथाङा एसिएस आरो बिथाङानो बे गासैबो बिजाबनि खामानिखौ बबेबा मोन्दों मोना बिनि खामानिखौ मावो। आं बिथांजों रायज्लायदों आरो बिथाङा आंनिफ्राय डाटा बिनायाव बिथाङा सिगां गावसिनिफ्राय हरदों, बबे बबे ब्लकआव लेखा हरदों हराखै। आरो बे मथे जोंनि जिल्लाफोरनिफ्राय आं रिपर्टखौ बिदोंमोन। दा रिपर्ट मथेब्ला खिन्थु बांद्राय बिजाब मोनैनि रिपर्टआ गैथ'वा। माथ्र बेल' जे जायफोरनाखि बिजाबफ्रा साफाय जायाखै, बे बिजाबखौ मोनाखै। आरो खायसे बिजाबफ्रा मा जाना दङ, स्कुलाव सहैयाखै नाथाय बिथांमोननि गुदामाव दङ, बेबायदिबो मोनसे रिपर्ट फैदों। बे मोनसे। आरो फोरोंगिरिनि बेलायाव जोंहा दाख्लै बिटिसिनि बायजोआव मोनसे जेंना जादों जे गाहाय फोरोंगिरिफोरनि माने इन्टारभिउ जादों। दानिया जेसेबांनाखि बर' बिजोंनि फोरोंगिरि बिथांमोना गाहाय फोरोंगिरिनि पस्ट जिहेथु मोनगोन, बिथांमोना इन्टारभिउ होनानै थांबाय गोबाङानो। दा बेफोर पस्टआ बिटिआरनि बायजोआव खालि जानानै दङ। आरो बिथांमोना जोंनो खोन्थादों, बेवहाय जुदि थाबैनो फोरोंगिरि थिसनजायाबा बैहावबो माखासे जेंना फैगोन। दा बे बेलायावबो जेब्ला जोंहा नै दा गोदान सरखार फैगासिनो दं, फ्राय मन्थ्रिया सोर जागोन मागोन दासिमबो रोखा जायाखै। दा बेखायनो जेब्लानाखि मन्थ्रिया सोर जायो, आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि, जों बिथांजों सावरायनो थाखाय नाजागोन। जोङो गोनां जायोबा जोङो बिटिसिनि आरो लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोननि गेजेरजोंबो जों बोरै हायो जोंनि जेंनाफोरखौ, जेरै बे जेंनाया जोंनि हारिनि थांनाय थैनायनि बाथ्रा दङ। बिजोङा थैब्ला खिन्थु हारियाबो खैफोद दं। आं दहायनो बुंखादों, जोंनि बिजों थाब्लासो माहारिबाद थागोन, माहारिबाद थाबासो बर' हारिया थांनानै थागोन। बे खोथाखौ लानानै जों जोबोद सिरियास। बर' बिजों जे मडेल स्कुल गायसननायनि बाथ्रा दंमोन, मा थासारियाव दं सार बेयो? जोङो गासै गं 25नि मडेल स्कुल एबा आदर्श बिद्यालय जोङो बिनि थाखाय सारा आसामाव जोङो नायगिदिंबाय। जोङो आथिखालनि बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म सार बिथाङाबो दंफायोमोन। बिथांखौनो आसामनिफ्राय बिथांखौ दायथ' होदोंमोन बे समावहाय। आरो जोङो थुनलाइ आफाद थाफादों, फरायसा आफाद थाफादों। जों एखेबारे जों सानजारि नोगोरनिफ्राय लानानै क'क्राझारसिम जोङो गासै गं 25 आदर्श बिद्यालयनि थाखाय माने जायगाखौ नायजोब्बाय। आरो इतिमধ্যे जोंनाव जि मोनसे खौरां फैनाय बादिब्ला जे माखासे फरायसालि इतिमধ্যे वर्ल्ड बेंकआ बिथांमोना माने खुन्थिया गायसनबाय, बानायसिगोन। उदालगुरियाव जोङो गंब्रै होदोंमोन। गंब्रैनि गेजेराव गंसेनि जि माखासे खाबु बेखौ जों नुवाखै। बेखायनो जानो हागौ बेयो गंथाम जानो हागौ। आरो बेवहाय जेनोखि आदर्श बिद्यालयनि कनसेप्टआ जाहैबाय बेयो क्लास 1 टु 12 आरो बेयो जाहैबाय जे सिबिएसइ कर्स। नाथाय जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जों खौसे आसाम सरकारखौ बा जेनोखि आदर्श बिद्यालय संस्था बिथांमोनखौ जों ओरैबायदि कनभिन्स खालामबाय जे बियो हिन्दी मिडियाम नङा, इंलिस मिडियाम नङा, बे बर' मिडियामजोंनो जागोन। आरो बेयो सिबिएसइ कर्स नङा। बियो सेबानि मथेनो जागोन, बेखौ जोङो लुबैदों आरो जों लुबैनाय बायदिनो बियो जानो थांगासिनो दङ। जानो हागौ बियो बोसोरसे बा बोसोरनैनि उनावनो जों जेरैबायदि लुबैदों, बर' बिजोंखौ जेरैबायदि फोथांना लाखिनांगौ, बेबायदि जोङो एसेब्लाबो मोनसे आसाखौ जों लाबोनो हागोन, बे फोथायनाय दं।